बिदिनो आं गुरुबासा बाजाराव दंफैयो बे आबौ अजाया दंफैयो आरो गुरुबासा बाजारावहाय दिनै नाजाग्राफोर दं मेरलानो नै ओरैजाय दिनै नाजाग्राफोर फैबाय आरो फैबाय नै फुङावनो लिस्ट लानांगौ आरो नै बेबायदि जाय जाय नाजानो फैदो आरो लिस्ट लाफैदो थाबनो 19 नाम्बार मोनसे लाबावनांगोनदां सानैना होमबालाय सानैबा नों 20 सोसिगोन बेबायदि लिस्ट लानांगोन आरो माबा बदा ओमफ्राय अबे जायगायाव थाङोथाय ओमफ्राय आबौ अबे जायगायाव थाङो आंथ' जुनायसिम थाङो ओमफ्राय दाखालि बाक्सानिफ्रायबो सोंहरदों ओमफ्राय बाक्साफ्राव थांगोन नामा बहुत मानसि बाव फैजेनदोंसो आङो नङा नों जेनेबा अबे जायगायाव थाङो ओरैनो जेनेबा माबानिफ्राय खासिखथरा औ खैला मैला औ बेंथल ओमफ्राय बिजिनिफोर थाङो नामा गोदोथ' थाबायलांबायमोन नङा दा जेनेबा ओरैनो दा मोनलाजोब्बाय आंखौ गोदो सिरि थाबायलाबायोमोन बेनो दिनै गुरुबासा बाजाराव फैदों आरो बियो मानसिफ्राबो जाबाय नै नाजाग्राफ्रा दे माबा बावनो हाबदों बिसोरो ओमफ्राय गावबागाव लाइनाव थाबानो जाबाय आरो नायनो हागोन नै हासिगोन आरो दा नाजाग्राफोरनो लिस्ट लाजोब्बाय आरो आंबो लाबाय लिस्ट नै लिस्ट लाबाय नायलांबाय थादो आरो नाजानसिगोन आरो नै आब' सिंगेल नङाब्रा सिंगेल दङ माथो दा बुंदोंना मा जादों ओमफ्राय आरो नाजानो नागिरदों आथिं सानाय खोन्थानांगोन दा नासिन आरो नै आब'आ सुरु खालामसिगोन नानायखौ गुरुबासा बाजाराव दे थाब फै दे ओरैनो मानसिफ्रा दंफैजोबसै ओरैनो नाग्राल' मोनो नामा जाग्राबो दं ओमफ्राय नाग्रा गोजा ना औ ओमफ्राय हरो ना बथल हरो ना बेसेबां लायो ओमफ्राय ओरैनो बै थेमा फिसायाव 2000 1000 हेल' बे 2000 नि बे बथलसेयाव ना सोरखौ हरनि 1000 टिपि गुरुबासा फैबायलै दखान होबाय फै दा गुरुबासा बाजाराव दंफैयो आरो एबार गामसा गाननाय सिं सानाय दङ फै आं खोन्थानो दा नैबे बिथाङा नाजानो नागिरदों नै आदैया नाजाग्राफ्रा दंफैसै नै गुरुबासा बाजाराव फैदों आरो दिनै आबौआ ओरै सानजायाव थाङो नै सानजा हाबो गामसा गाननानै फैखाथारदां ओंखायनो नायलांबाय थादो नोंथांमोनहा नै आबौआ माबायदि नायो आरो नाजासिगोन आरो बे आदैया नाजासिगोन आथिं सानाय दं नामा होनना औ खोन्थानोसै आं दे नासिगोन आरो नै आबौआ ना लिस्ट हिसाबै नागोन आरो लिस्ट होदों नासिन आरो नायदो सादोंना बेनो दा आनसना गैलाना खारबाय नै लगे लगे माबा आरो ना नै गैला नै ओरैनो खारनायखौ खारनाय खोन्था
नैबेसेना गैला ना नायदो नै नोंथांमोनहा गैला दे ले लानाय लगे लगे गैला होनबाय आरो ना नै सिसानायाव थायो दे रायजोफोर बोखो आन्दाज लाथारलै सिसायोना नै बाहाय गांगोथि मोनगोन दे गांगोथि नैबे दा बियो सादों बिदि सिं सायो सिं सानायबा एसे एबाराव 8 नाम्बार हाबदे बेखौनो नानांगौ आरो दे बेयावल' आरो सोरबा आखाइ सानाय दंबा फै ओमफ्राय मुलि लागाय सिगोन बाव बाहाय सानाया दंबावबा रोदा रोदा आथि साना गाहायाव माने जेखि सानाय जाया हामजोबखायो होमबा ना रोदानिसो रोदानि रोदानि बेमारसो बे कर'ना बिजिनिफ्राय जानाय भेक्सिन बिजिनिफ्राय औ खालि बर'ल' 1000 थाखानि हरदो दे खालि बर'ल' आन्दाज लायदा होननानै नोंसोर खिथाना लादो फै नानि जायाखै खोमा फैना नों दाख्लै नाजादोंमोन ना बियो खनसेल' जायाना बाजाराव थांलाय बहा हामनांगौ जाखो खनसेल'लाय आं बे सिंखौसो नाना हरो नाजागासिनो हिनजावफोरनिखौ नाथाव जायालै बेमारलाय होननांगौफ्रा नङा नाजागासिनो बेसेबां दामा जायखिया नाजानो उसुबिदाबा बथल लांना नाजाहैजागोन ना हा जेनेबा नाजानो उसुबिदा नालाय जेनेबा बयबो बे फेन्दायावनो आरो फेन्दा आरो आथिं खि सानाया नै आं खोन्थादों आं खोन्थामोन दानि नै बाहाय न'आवनो हायोब्लालाय बहा हामगोन बहा हामबा दुब्लियावथ' हामनाय नङाना बिराद सायोना सानायाव गारनानै मोजां नाङा बहा हामगोन नै बाहायसो फेन्देना 200खौ लागोरदो नानै ना नाङालै नै आं नायाखैना देखायनोसै होमबा 1000 थाखा सोलायो 1000 बिदि होनो मुलिया बेनो दा नै मानसिफ्रा गिदिर जाफैबाय आरो नै नाजाग्राफ्रा फैजोब्बाय आरो नै नाग्राफोर फैजोब्बाय आरो नै सिं सानाया बेनि सिं सानाया उना नांगौ हान्थुनि गोजौआव गांगोसो गिदिर गिदिर दं नै बेखौनो खोन्थानोसै आं आमथिखा होनदोंमोन नामा दे नों एबाराव बिदिब्ला नाजासिगोन आरो नै सासे नाजासिगोन बे नै सिं सानाय दं आरो बे सिं सानाय नासिन आरो नायदो बिखौनो सोंदों नाजाग्रानाव नाय आं बे हर सायाखै बेयो आंना रोदा सोरम मोनो बेथ' रोदाखौनो नादों नै बेनो बेमार बयनाबो बहुद गोबावनि बियो बहुद गोबावनि बदा मोननायाबो खारगोन नामा बिदिनो रोदावलै रोदावसो बेमारा रोदावसो बदा मोनना थैसोम खारबायना गैला नै सोंदो नाजागावसो खारबाय माबायदि मोनदों नाजानानै सागानाय मोनदों हा माबायदि मोनदों सागादों नै बिबोदा सादों खौसो सागायो गैला बेबो नै खारबाय नाजाग्रानाव सोंनांगौ नाजाग्रानाव गैला दे सागाबाय दा गुबुनाव सोंनानै ला सागाबाय ओमफ्राय ना सागादों दा माबायदि मोनदों ओमफ्राय नै बहुद गोबावनि बुस्थु बियो सागानाय मोनाखै सागादोंमोन सागाना सागायो जेनेबा खिन्थाना लादो आरो जेनेबा मोजाङै नाना हर गैला बेयो गैयिखौ लाबो नाबावनांगौ जाखा गैलाबो होनबा बिदिसो नै बेखौ लानांगौ न'आव बे गांगोथि गिदिर जायो भाइ मबाइलाव खोन्थादो नै बेयो दा बेनो नै गांगोथि दं नै बेखौ न'आव लानानै हायनांगौ बेनो आरो रायजोफोर
बिराद गिदिर दं नै आंगोथि गमिन्द ओमफ्राय बेनि सिं सायो सिं सानाया बिसो फट' दाइखिबो सिं सानाया बेनो